Hello everyone, जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनि एक्सारसाइज सोंनाय बिदां 5.1 नि ब्रैथि सोंनायखौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नम्बर 3, नम्बर 2, नम्बर 1 बे गासिबो जेसेबां कुइसन जों सल्व खालामनानै होजोबबाय। जुदि नोंसोर बेखौ नुवाखैब्ला बेखौ नायनोब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गेजेराव लिंक होनाय दङ, बाव थांनानै नायहै। नङाब्ला नैबे खनानि जा कार्ड, बे कार्ड नुदोंना, बे कार्डआव थांनानै नायहैबानो जाबाय। अके, बेफोरखौ नायग्रो, होमबाना बे 4 नम्बरनि सोंनायनि सल्व खालामनायखौ मोजां बुजिगोन नोंसोरो। लोगोसे बे भिडिअआ जाहैबाय बर' स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय, इंलिश मिडियामाव फरायनायानो जा, बर' मिडियामाव फरायनायानो जा, मोन्नैबो मिडियामाव फरायनाय स्टुडेन्ट्सफोरा बे भिडिअखौ नायनानै माबोरै सल्व खालामदों, माबोरै सल्व खालामनांगौ बेखौ बुजिना लानो हागोन। बेनिखायनो मोन्नैबो मिडियामाव फरायनाय स्टुडेन्ट्सफ्राबो गासिबो नायजोबनो हागोन। अके, बेनिफ्राय नांगौ जानाय मानसिफोरनो बे भिडिअखौ शेयार खालाम दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनफोरखौ थाब थाब थुनानै ला, जाहाथे गोदान गोदान भिडिअ आं आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंनाव थाब थाब नुहैनो हायो। अके, स' नायलांदो 4 नाम्बारनि कुइसन्सखौ जों बोरै सल्व खालामगोन। स' 4 नाम्बारनि कुइसन्सआव नुबाय नोंसोरो जोबोद बुरजा कुइसन्स होदों, बाब्रे। दा बे मोनसे भिडिअआवनो गासिबो कुइसन्सफोरखौ सल्व खालामनो हानाय नङा, बेनिखायनो आङो दिनै माखासे सल्व खालामग्रोगोन, बिनिफ्राय उननि भिडिअआवबो आं माखासेखौ सल्व खालामनानै होगोन। अके, स' नायलांदो आं सिगां मा कुइसन्सखौ दिनै सल्व खालामनाय जायो आं सल्व खालामना होनोसै। नायलां, गाहायनि बबेफोरा एपि, जुदि बिसोर मोनफा एपि दायो अब्ला आगोसार फारागथि डि दिहुन आरो मोनथामनि बारा बिदाबफोर लिर। नै जोङो मा होनदों, नैबे जेसेबां कुइसन्स दङ बिनि बबे एपि माने बबे सानलुलि जौगाथि, सानलुलि जौगाथिया मा बेखौथ' आं नोंसोरनो अलरेडि फोरोंखाबाय। बेखौ नोंसोरो नाम्बार 1, नाम्बार 2, नाम्बार 3 सल्व खालामनायखौ नायबानो बुजिगोन। नैबे खनानि आइ बाटनाव दायो कार्ड नुदों जानांगौ, नोंसोर बाव थांनानै नायहै दै। अके, स' नायफिनदो कुइसन्सखौ। गाहायनि बबेफ्रा एपि होन्दोंमोन नङा होमबा, बबे सानलुलि जौगाथि एपिआव गोलैयो जों बेखौ मा खालामनांगौ, नागिरनानै दिहुननांगौ। बेनिफ्राय जुदि जाय एपि, बिनिफ्राय जों माखौ दिहुननांगौ, आगोसार फारागथि कमन डिफारेन्स डिखौ दिहुननांगौ आरो मोनथामनि बारा बिदाबफोर लिरनांगौ, टार्म्स लिरनांगौ। इंलिश मिडियामनाबो नायना लाखा नै कुइसन्सफोरखौ। Which of the following are APs? If they form an AP, find the common difference D and write 3 more terms. Okay, नाम्बार 1 खौ नागिरनोसै जोङो। स' बियो एपि नंगौना नङा बेखौ जोङो माब्रै दिहुनगोन, गावनि सिगांनि मोनसेखौ जोङो मा खालामगोन, माइनास खालामगोन। 4आ सोरखौ माइनास खालामगोन, 2खौ माइनास खालामगोन। बेनिफ्राय 8आ सोरखौ माइनास खालामगोन, 4खौ माइनास खालामगोन। बास बेखिनि मोननैयाव नायग्रोगोन जोङो। जुदि एखे मोनोब्ला जों आरो 16निफ्राय 8खौ माइनास खालामगोन, माने गावनि मोनसे सिगांखौ माइनास खालामनांगौ। अके, होमबा जोङो 4निफ्राय 2 माइनास खालामबा जों बेसे मोनो, 2 मोनो। 8निफ्राय 4खौ माइनास खालाम, बेसेबां मोनगोन जोङो, 4 मोनगोन नङा होमबा। होमबा नुबाय नोङो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानै 2 मोनदों, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानै 4 मोनदों, मिलायलायाखै नङा होमबा, गोरोबलायाखै। बेखौ मा होनना बुङो, डि होनना बुङो, डि। अके, कमन डिफारेन्स। जिहेथु जोंहा डिआ एखे जायाखै, कमन डिफारेन्सआ, बिनिखायनो बियो मा नङा, एपि नङा। देयरफर बियो मा नङा, एपि नङा होनना लिरदो। बियो एपि नङा। इंलिश मिडियाम होनना लिरबानो जाबाय, इट इज नट एन एपि। अके, एपि माने सानलुलि जौगाथि बर'नि एरिथमेटिक प्रग्रेसन। अके, स' एपि नंगौना नङा जों मा खालामनांगौ, डि दिहुननांगौ। अके, डि माने कमन डिफारेन्स। डिआ एखेबासो एपि जागोन, डिआ एखे नङाब्ला एपि जाया। जास्ट मोननैल' दिहुन होनबानो मिथिखागोन, एखे नङाब्ला आरो मोननैयावनो मिथिखाबाय। दानिया जों नेक्स्ट कुइसन्सआव थांसै। नेक्स्ट कुइसनाव जोंहा मा दङ नायलां। 2 दङ, 5/2 दङ, 3 दङ, 7/2 दङ, बेनिफ्राय डट। अके, जों दानि बायदिनो दिहुनगोन डि। अके, डि। होमबा जोङो डि दिहुननो थाखाय मा खालामगोन, 5/2निफ्राय 2खौ माइनास खालाम नोङो। 5/2निफ्राय 2खौ माइनास खालामोब्ला नोंहा मा जागोन, कमन लानांगोन नोङो, सरि एलसिएम लानांगोन नोङो। एलसिएमा मा जागोन, 2 जागोन। होमबा नोंहा बाव मा फैगोन, 5 - 4 फैगोन, बावहाय मा फैगोन, 1/2 फैगोन। स' जों फार्स्ट दिहुननायाव 1/2 मोनबाय। दानिया बिनिफ्राय बेखौ माइनास खालामसैलाय जोङो। अके, 3निफ्राय 5/2खौ माइनास खालामसै। स' जों बेसेबां मोनगोन नाय, जों 3निफ्राय -5/2खौ डाइरेक्ट माइनास खालामनो हाया, ओंखायनो जोङो एलसिएम लागोन, दुसासा लागोन। दुसासाया सोर जागोन, गाहायाव सोर दङ, 2 दङ, होमबा 2ल'सो जागोन, 2ल'सो दं नालाय एलसिएमा दुसासाया 2 जाबाय। होमबा 3जों 2जों डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामहरखादो, बेसे मोनगोन नों, 6। बेखौ डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामनाङा, 2जों 2 डिभाइड खालामग्रो, डिभाइड खालामनानै 1 मोनगोन, 5जों माल्टिप्लाइ खालाम, बेसे मोनगोन नों, 5खौनो मोनफिनगोन। होमबा बेसे मोनगोन,
6 निफ्राय 5 खौ माइनास खालामबा 1/2 स' सेकेन्ड टाइमावबो नों 1/2 मोनबाय फार्स्टआवबो नों मा मोन्दोंमोन 1/2 अके सेकेन्ड टाइमसिम नायनायावबो 1/2 मोनबायब्ला खेनसे नायबाव होमबा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानैबो 1/2 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानैबो 1/2 मोनबाय दानिया बिनिफ्राय बेखौ माइनास खालामसै 7/2 माइनास 3 एलसिएम 2 आनो जागोन 2 जों 2 डिवाइड खालामग्रो 1 होमबा 1 जों 7 जों माल्टिप्लाइ खालामबा 7 बेखौ डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामहर सानजाबहर 2 जों 3 जों 6 स' बेसे मोनखो नों 1/2 स' खनथामसिम नायबाय जों खनथामसिम नायनायाव जिहेतु नोंहा d नि भेलुआ माने कमन डिफारेन्स आगोसार फारागथिया 1/2 मोनबाय नालाय जों बेखौ मा होनगोन AP होनना बुंगोन अके ओंखायनो जों नैबेथिं लिरनोसै देयरफर बेयो मोनसे AP it is an AP लिरबानो जाबाय आरो बावहाय कमन डिफारेन्सखौ दिहुनथिनो नोंसोरो आगोसार फारागथिखौ दिहुनथिनोमोन आगोसार फारागथि माने Dआ बेसे 1/2 अके आरो सोंबावदोंसो फाग्लासोलै ओरैनो कुवेसन्सखौ बुरजा होखादों बिसोर आरो जोंखौ आरो सोंबावदों मा सोंबावदों नायदो मोनथामनि बारा बिदाफोर होनना बुंदों मोनथामनि बारा बिदाफोर बावहाय मोनबेसे होखाखो बिसोर मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै होबाय आरो मोनथाम दिहुनबावनांगौनो मोनबा 6 7था अके होमबा बिदाखौ माब्रै दिहुनो गोसोआव दंना नोंसोरो नाय आं फोरोंलांनि गुबुन मोनथाम आरो दिहुनबावनो थाखाय नोंसोर मा खालामदेरलांबाय थाबानो जागोन 1/2 प्लास खालामलांबाय थाबानो जागोन माब्रैहाय नाय आं नोंसोरनो मोनसे बाथ्रा खिन्थानि एपिआ बोरै जायो आसलथे एपिआ बोरै जायो एपिआ ओरैबायदि जायो नाय आं नोंसोरनो मोनसे एपि लाबाय नङा होमबा 2 4 6 8 10 थांबाय थादों बेबो एपि दै खिन्थु आं बेयाव नोंसोरो बुजिनो गोरा मोनगोन ओंखायनो आं मोनसे गोरलै एपि लादों अके बावहाय बिसोरनि कमन डिफारेन्स माने आगोसार फारागथिया बेसे जागोन 2 2 जागोन नङा होमबा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया 2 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 2 2 2 2 2 गोजा कमन डिफारेन्सआ डिआ जेराव आं बाव डि दिहुनदोंमोन ना बेयो 1/2 गोजा होमबा बावहाय डिआ बेसेनो 2 नङा होमबा बे 2 खौ प्लास खालामलांबाय थाबानो नोङो नेक्स्ट टार्म्सखौ मोनलांबाय थागोन ना थायाखै आन्दाज खालामलाय 2 + 2 4 4 + 2 6 6 + 2 8 8 + 2 10 बेबायदि जालाङो अके मानि माबाया एपिआ होमबा नेक्स्ट दिहुनोब्ला नों 10 + 2 12 मोनगोन 12 + 2 14 14 + 2 16 बेबायदि जालांबाय थागोन आरो एपिखौ जों बेबायदि दिहुनो अके एपिआ बेबायदि जालांबाय थायो ओंखायनो जोंहा नैबाव जोङो मोनथाम टार्म्स दिहुनबावनांगौ ना वी हैव टू फाइंड 3 more टार्म्स बेखौ जों बोरै दिहुनगोन 1/2 प्लास खालामलांबाय थानानै बेयावबो नैबे 2 जों 1/2 प्लास खालामनानै जों 5/2 मोनदों 5/2 जों जोङो 1/2 नैबेखौ प्लास खालामनानै जों 3 मोनदों 3 जों 1/2 प्लास खालामनानैसो जों माखौ मोनदों 7/2 होमबा नेक्स्टखौ मोननोब्ला नोङो मा दिहुनबानो जाबाय 1/2 प्लास खालामदेरबानो जाबाय होमबा जों 7/2 जों प्लास 1/2 नैबे डिखौ प्लास खालामलांबाय था आगोसार फारागथिखौ होमबा जोंहा नेक्स्ट टार्मखौ मोनगोन आरो होमबा बेजों एलसिएम लाबा 2 आनो जागोन एलसिएमा 2 आरो 2 नि दुसासेया 2 आनो होमबा 2 जों 2 खौ डिवाइड खालामबा 1 1 जों 7 जों माल्टिप्लाइ खालामबा 7 2 जों 2 खौ डिवाइड खालामबा 1 1 जों 1 खौ माल्टिप्लाइ खालामबा 1 होमबा 8/2 माने बेसे मोनगोन नोङो 4 मोनगोन नोङो 4 बुजिबाय दानिया जों आरो नेक्स्ट दिहुनबावनांगौ बिनि थाखायनो 1/2 प्लास खालामलांबाय था दुसासेया 2 जागोन दै गाहायाव 2 ल'सो दं नालाय बेहा गाहायाव जेबो गैया 2 जों 4 जों डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालाम 8 जागोन 2 जों 2 डिवाइड खालाम 1 जागोन 1 जों 1 माल्टिप्लाइ खालाम बेसेबां मोनगोन नों 9/2 खौ जों बावनो दोननांगोन आरो 9/2 जों जोङो 1/2 प्लास खालामलांबाय था होमबा जोंहा दुसासेया 2 आरो 2 नि दुसासेया एलसिएमा 2 जागोन 2 जों 2 डिवाइड खालामबा 1 1 जों 9 जों माल्टिप्लाइ खालामबा 9 2 जों 2 डिवाइड खालाम 1 मोनगोन 1 जों 1 माल्टिप्लाइ खालामबा 1 आनो 9 + 1 10 बेखौ जों बेसे मोनगोन 5 स' गुबुन मोनथाम टार्म्सखौ जों मा बेसे मोनखो 4 मोनबाय 9/2 मोनबाय आरो 5 मोनबाय अके 5 मोनबाय देयरफर एपिआ बोरै जाखो 2 5/2 3 7/2 आरो नेक्स्ट टार्म्सआ 4 नि उनावबो जों बेसे मोनदों 9/2 9 नि उनाव जों मा मोनदों 5 बिदिनो थांबाय थासिगोन आरो नैबे मोनथामखौ दिहुनबावनो होनायमोन जोंखौ अके बेखिनि लिरबानो नुवाखैना सरि नैबे जों बेखिनि मोनथामखौ लिरबानो जोङो एन्सारखौ मोनगोन आरो बेखिनि गुबुन मोनथाम टार्म्सखौ दिहुनबाय नै बिनिफ्राय जोंखौ आरो सोंबावाखै दानिया जों नेक्स्ट कुवेसन्सआव थांसै स' नाय बे नाम्बार 3 नि कुवेसन्स
बेवहाय जोङो d दिहुनग्रोगोन d खौ बोरै दिहुनगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामगोन अके माइनास 3.2 निफ्राय माइनास सोरखौ माइनास खालाम नैबे माइनास थाखानाय माइनास 1.2 खौ बा बेसे जागोन बियो नाय ब्रेकेटखौ बोखारबा माइनासजों माइनास प्लास 1.2 जाबाय होमबा 3.2 आ माइनास 1.2 आ प्लास माइनासजों प्लासजों बुलायलायगोन माने जों माइनास खालामलायनांगोन 3.2 निफ्राय 1.2 खौ जों बुलायलायहोबा 3.2 आ देरहानानै साबेसे थागोन 2.0 थागोन माइनास बेसेबां थागोन 2.0 माइनासआ देरसिन दै माइनास 10 थागोन होमबा गोसोआव लाखि बेनिफ्राय नेक्स्ट d दिहुन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानै मोनबाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामदोलाय माइनास 5.2 माइनास 3.2 नाय बेसे जागोन बे माइनासजों माइनास प्लास 3.2 होमबा जों बावबो बेसे मोनगोन बुलायलायगोन बिसोर सानैबो माइनास प्लास बुलायलायबा माइनासआ देरहागोन माइनास 2.01 थागोन मानो होनोब्ला बेहा सानना नाय बेहा थाइबेसे दं फैसाया थाइबा थाइनै फैसा दं बेहा थाइबेसे फैसा दं थाइथाम थाइनै फैसा दं होमबा बिनिफ्राय बिसिम खरस जाबा बेहा बेसेबां थागोन थाइनै थाबावगोन ना थाइनै रां थाबावगोन एकदम गोरलैथार ओरैबायदि नेक्स्ट d दिहुनसै जोङो नेक्स्ट dआ नै बिनिफ्राय बेखौ एके मोनोब्ला खनथामसिम दिहुनबानो जाबाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबावनो जोङो माइनास 7.2 निफ्राय माइनास 5.2 खौ गावनि सिगांनिखौ आरो नै बिनिफ्राय बेखौ दे ओरैबायदि गोरलै ना गोरलै मोनाखै माइनासजों माइनास प्लास ओरैबायदि गोरलै ना होमबा नै 7 थाखानिफ्राय थाइबा थांबा थाइनै थांखायो थाइनै थाखायो नोंसोर मिथिखायो थाइनैयाथ' गैखाया बुलायलायनानै नै माइनास 2.0 होमबा जों जे नुबाय dआ जेरावबो एखे नङा होमबा नै बावबो फार्स्टआवबो माइनास 2.0 सेकेन्ड टाइमावबो माइनास 2.0 थार्ड टाइम्सआवबो माइनास 2.0 एखेबा खनथामसिम दिहुन एखे नङाबा खननैयावनो मिथिखाबाय आरो देरफर बियो मोनसे AP अके बियो मोनसे AP इट इज एन AP लिरदो इंलिस मिडियामाव फरायनायफ्रा अके होमबा नायलांदो AP ब्लाथाय आरो जोंखौ दिहुनबावनो होखादों नाय मोनथामनि बारा लिरनो होदों बिराद गाजालै बिसोरो मोनथामनि बारा बिदाफोर लिरनो होदों जोंखौ एकदम गोलाव जाखाबाय आरो लिरबावनो होदों नायलाय मोनथामनि बारा बावहाय मोनसे मोननै मोनथामबो लिरबावनांगौ जोङो मा नायदो मोनथामनि बाराखौ जों मा खालामगोन आं दानि लिरनाय बायदि मा खालामगोन जोङो d खौ बेसे मोनदों माइनास 2.0 मोनदों ना बे माइनास 2.0 खौ जों प्लास खालामलांबाय थाबानो जों नेक्स्टखौ मोनलांबाय थागोन आरो होमबा माइनास 7.2 जों माइनास 2.0 खौ प्लास खालाम होमबानो नोङो नेक्स्टखौ मोनगोन होमबा मोनथाम बिदाबा लास्ट बिदाखौ नाय बेसेबां माइनास 7.2 अके माइनास 7.2 प्लास d खौ प्लास खालाम नै d आ बेसे माइनास 2.0 बेसे मोनगोन माइनास 7.2 प्लास जों माइनासजों बुलायलायनानै माइनास 2.0 जाबाय बिसोर सानैजों लोगो जासिगोन मानो होनबा बेहाबो माइनास दं बेहाबो माइनास दं जों सानैजों लोगो जानोसै दे होमबा मोजां मोनगोन माइनास 9.2 मोनगोन बेवहाय माइनासआ 7.2 था दंमोन बेवहाय माइनासआ मोननै दंमोन फैदेरनानै जमा जानानै 9.2 जाबाय आरो अके फार्स्ट दिहुनखांबाय जोङो आरो मोननै दिहुनबावनांगौ मोननैखौ दिहुनबावनांगौ दै बिनिजों मा खालामबा माइनास 9.2 जों dआ बेसे मोनलाय नै माइनास 2.0 बेखौ प्लास खालामबानो जाबाय होमबानो जों नेक्स्टखौ मोनसिगोनलाय होमबा माइनास 9.2 आ 9.2 प्लास जों माइनासजों माइनास 2.0 बिसोर सानैजों लोगो जासिगोन लोगो जानानै 9टा आरो मोननै लान्जाय दंमोन आरो मोननै फैदेरबा 11.2 जासिगोन नै 11.2 अके आरो नेक्स्ट दिहुनबावनो थिनदों नेक्स्ट दिहुननो थाखाय d खौ प्लास खालाम d आ नै बेसेबांमोन होमबा माइनास 11.2 प्लास जों माइनास 2.0 लोगो जासिगोन नै माबायदि लोगो जागोन आं खिन्थानि 11.2 माइनास 2.0 प्लास खालामनायाव पइन्ट सिदा फज'यो गोसोआव लाखि होमबा बेसेबां जागोन बेलाय 13.2 जागोन बेयो 13.2 बेबो माइनास नालाय सिना माइनास जागोन अके स' जोंहा APआ मा जागोन APआ मा जागोन नायलांदो एक मिनिट माइनास 1.2 माइनास 3.2 माइनास 5.2 माइनास 7.2 आं बेखौ लिरखानोसै नै बावहाय नायग्रो दै माइनास 1.2 मोन फार्स्ट बिदाबा फार्स्ट टार्मा सेकेन्ड टार्म माइनास 3.2 थार्ड टार्म्स माइनास 5.2
थार्ड टार्म्स माइनास 7.2 अके जोङो आरो मोनथाम बिदाबखौ मा मोनखो माइनास 9.2 मोनबाय आरो मोनसेखौ मा मोनदों माइनास 11.2 आरो मोनसेखौ मा मोनखो माइनास 13.2 डट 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 थांबाय थागोन बियो नैबे मोनथामखौ जोंखौ दिहुननो होनायमोन नोङो दानिया नाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा नों नैबे d खौ बेखौनो मोनगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो दहायनि d माइनास 2.0 माइनास 2.0 खौ बेखौनो मोनगोन आरो बेखिनियानो गाइस जों 4 नाम्बाराव फैबाय 4 नाम्बाराव नैबेखिनि होनाय दङ बेखिनिया AP नंगौना नङा जों बिनि थाखाय d दिहुनसै d दिहुननो थाखाय नै बिनिफ्राय बेखौ नै अके माइनास 6 निफ्राय माइनास 10 खौ माइनास खालामनांगौ माइनास 6 निफ्राय माइनास 10 खौ माइनास खालामनांगौ बेसे मोनगोन नाय ब्रेकेटखौ बोखारग्रो माइनासजों माइनास प्लास बिसोर सानैजों बुलायलायबा नैबे 10आ देरहागोन 10आ देरहाना साबेसे थागोन 10आ साब्रै अके साब्रै नेक्स्टआव जों आरो d दिहुनबावनि बिनिफ्राय बेखौ माइनास खालामखांबाय दानिया बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाय माइनास 2 निफ्राय माइनास 6 खौ माइनास खालाम माइनास खालामबा बेसे मोनगोन नोङो माइनास माइनास प्लास दानिया बुलायलायसिगोन मानो होनबा बेहा प्लास बेहा माइनास बुलायलायबासो देरहागोन मिथिगौ ना नोंसोरो नैबे 6 जन गोनाङा 6 जननिफ्राय सानै थैसिगोन होनबा साबेसे थाबावगोन साब्रै अके स' एखे मोनबाय नैबावबो 4 बावबो 4 आरो खनसे दिरुनबावनोसै जों बिनि थाखाय जोङो मा खालामगोन नैबेनिफ्राय बेखौ माइनास खालामगोन 2 निफ्राय माइनास 2 खौ माइनास खालामगोन बुजिदोंना बुजियाखै नोंसोरलाय बिनिफ्राय बेखौ अके गले बुजायखादों आङो माइनासजों माइनास प्लास 4 होमबा खनथामावबो एखे मोनबाय ओंखायनो जों बेखौ मा होननो हासिगोन EP होननानै बुंनो हासिगोन देरफर बियो मोनसे EP आं मिथिनोसै देरफर बियो मोनसे AP इंलिश मिडियाम फोरनाबो लिरदो इट इज एन AP अके AP माने मा मोनलाय सानलुनि जौगाथि होमबा EP बाथाय मोनब्रै बिदाब दिहुनबावनांगौ जोङो मोनब्रै बिदाब दिहुननो थाखाय लास्ट बिदाबा बेसेमोन नाय लास्ट टार्म्सआ 2 मोन ना बे 2 जों मा खालामबाय थागोन नैबे 4 खौ प्लास खालामलांबाय थागोन d खौ अके 2 + 4 बेसे जागोन 6 आरो बे 6 जों d खौ प्लास खालाम बेसे मोनगोन 10 आरो बे 10 जों बे d खौ प्लास खालाम बेसे मोनगोन 14 होमबा लास्ट मोनथाम बिदाब दिहुननो होबावदोंमोन ना 6 10 आरो 14 होमबा जोंहा मा AP खौ बोरै मोनखो फार्स्ट बिदाबा माइनास 10 सेकेन्डआ माइनास 6 थार्डआ माइनास 2 फोर्थआ 2 बेनिफ्राय नेक्स्टआ 6 नेक्स्टआ 10 नेक्स्टआ 14 डट डट थांबाय थागोन अके बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानै जों बेसेबां मोनगोन 4 मोनगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो 4 मोनदों बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो 4 मोनगोन 6 निफ्राय 2 खौ माइनास खालाम 4 मोनगोन नोङो 10 निफ्राय 6 खौ माइनास खालाम 4 मोनगोन नोङो 14 निफ्राय 10 खौ माइनास खालाम 4 मोनगोन दिया जेरावबो एखे जालांबाय थागोन ओंखायनो नेक्स्ट AP खौ दिहुनोब्ला d खौल' प्लास खालामलांबाय आन्था होमबानो नोङो मोनहैखाबाय आरो स' दिनै बेखिनियानो जोंहा भिडिअआ जोबोद गोलावद्राय जागोन गासिखौबो बानायजोबोबा बिनिखायनो उननि पार्टआवहाय आङो माखासे आरो कुइसन सल्भ खालामनानै होबावगोन बे जागोन पार्ट 2 बेनिखायनो जुदि नोंथांमोना बेखौ नायनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रो होमब्लानो पार्ट 2 खौ नायनो हागोन अके स' आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम जोबोद रोजा साबायखर थाबाय आरो भिडिअखौ कमेन्ट खालामनो दाबाव लाइक खालामनो दाबाव थेंक इउ